दिनै खोब मोनसे गोजोनथाव रादाब बेखौ जोङो जारिमिनारि होननानै जों बुंनांगोन। मानो होनोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्ला मोनब्रैखौ दिनै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि गोबाव समनि बर'फोरनि जि दाबि बेखौ दिनै फोसावबाय। दिखियाजुलिनिफ्राय आप टु गहपुर लखिमपुरसिम जि 60टा गामिफोरखौ दिनै सोसननायनि जि मोनसे दिनै फोसावबाय, बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथावना। मानो होनोब्ला जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ बेवहाय गासै 535 मुंख्लं जालांदोंमोन। बिथांमोननि मुंख्लंनि बिनिमयजों दिनै जि मोनसे गोलाव समनि दाबि, बे दाबिया दिनै जाफुंसारबाय होननानै जों सनितपुर एबा ढेकियाजुलि बासि हिसाबै जों खोब गोजोननाय मोन्दों। आरो बे गोजोननायखौ जों दिनै फोरमायदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। खारन बेवहाय जोङो साबायखर बावनो सानदों जे भारत सरकार, आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो लोगोसे बेखौ मोगथां महराव जाफुंहोनायाव बेवहाय जि माने सिगांनिफ्रायनो बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनिफ्राय लानानै जायफोर जिल्लानि मावथि खर्मि बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै जोंनि दाबिखौ मोनफुंनायनि जि मोनसे दिनै फिथाइ, बे फिथाइया जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना। दा बेवहाय जोङो आं बेखौ बुंनो सानदों जे जोंनि बेवहायबो माने जि बेवहाय रेभिनिउ नङाब्लाबो जोंनियाव माखासे फरेस्ट एरिया बेवहाय थांनाय 5 नभेम्बरावबो जोङो 301 जन सुबुंफोरनो जोङो भटनि जि हानि जि मोनथाय फोरमान बिलाइ बेखौ जों होनो हादों। आरो मैयाबो बिश्वनाथ आरो गहपुर बेवहाय गासै 2500निख्रुइबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो हादों। बियो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जि फरेस्ट भिलेज बिनि मोनथायखौ मोनग्रोनायनि उनाव जिहेथु जोङो बिटिआरआव जोङो फारियै आबुं मोनसे बिटिआर ओनसोल जोङो बेवहाय मोननो हागोन, जों बेखौ आसा खालामदों। आरो जि सनितपुर जिल्ला स्पेसियेलि बेखौ नैबे फैबाय थानाय फेब्रुवारिनि गिबि अक्ट'आवनो बेवहाय 700निफ्राय 800सिम जि आद्रा थानाय हानि फोरमान बिलाइ मोननो गोनां बेखौ मोनगोन। दा बेनिखायनो जायफोर एसे बिथोराव दिनै एफआरसि हिसाबै दङ मोनथ'वाखै, बिथांमोनाबो मोनगोन। प्रसेसा कन्टिनिउ जागासिनो दङ। दा बेखायनो जों दिनै गोजोननायनि गेजेरजों बेखौनो साबायखर बावनो नागिरदों जे स्पेसियेलि माने प्रमद बर' सार बिटिआरनि चिफ, लोगोसे दिपेन बर' सार बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन बियो अराय बर' हारियाव माने गोथां जारिमिन हिसाबै बिथांमोननि मुङा थालांगोन। आरो आं गासै जोंनि दा जि सिमा जानो थांगासिनो दङ, बे सिमानि सिङाव जायफोर गामिफ्रा दङ बिथांमोना जाहाथे खुनु गोनो गोथो गैया, दुरबल जानांगौनि खुनु खोथा गैया। बाउन्डारिखौ जि खालामग्रोबाय, बे बाउन्डारिनि सिङाव जिखिनि गामिफोर दङ बियो जानायनि लामायाव। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बेखौ जि खामानि मावनो जि बेखौ मोनसे स्ट्रेटेजि लादों, बियो खोब गुसुं समनि गेजेरावनो बियो जागोन। बेखौ जों मिजिंथिनानै आंनि फंनैसो जि नोंथांमोननि मिडियायाव जि बुंनाय बेखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। रादाब आरो इउनाइटेड निउज, समनि रादाब आरो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बयबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जिथु गणतान्त्रिक दिबस 26 जानुवारि सानाव दिनै जोंनि जि माहारियारि आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे एनडिएफबि संगठन सशस्त्र लानानै हारिनि गांनाय उखैनायनि थाखाय
जि संग्राम खालामनायनि गेजेरजों थांनाय 2020नि जानुवारि 27 सानखालि जि गोजोन सुक्ति जानानै थांबाय बे गोजोन सुक्ति जानानै थांनाय जितु सुक्तिनि दफा मथे जितु 3.1 नि जितु दफा मथे जोंनि जितु माने सिमा बारायनायनि जितु दंमोन MOSआव दिनै बे मथे जोंनि सनितपुर बिश्वनाथ गहपुर शिमलगुरिसिम सिमाया बारायजानायनि जितु माने आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हेमन्त बिश्व शर्मानि जुगेदि दिनै गणतान्त्रिक दिबकआव फोसावजानाय जाबाय। दा जों सनितपुर रायजो हिसाबै जोङो जोबोद गोजोनदों जिहेतु जोंनि रायजो राजाफ्रा सिगांफ्राव जेरैबायदि उन्नयनमूलक खामानिफोरखौ जों मोननो हायाखैमोन आसनिफोरखौ मोननो हायाखैमोन दिनै सिमा बारायनायजों लोगोसे जोङो मिजिंथियो जोंनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' सा-सुबिदा मोनसिगोन लामा सामा जिखुनु फरायसालि जिखुनु डाक्टारखाना जिखुनु दैबाना खुरखाजानाय बेफोर प्रटेक्सन जागोन बिटिआर गभनि गेजेरजों जों बेखौ आसा खालामदों आरो जों बिसेसकरि हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौ जोङो बे दिनैनि सानाव फोसावनायनि थाखाय बिटिआर सिमाखौ बारायनायनि फोसावनायनि थाखाय जों बिथांखौ जोङो रायजोनि जाबोजों बिथांखौ साबायखर बावदों। लोगोसेनो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर फरायसा आफादनि बिसेसकरि जा दिपेन बर' सार लोगोसेनो जोंहा बिटिआरनि CEM प्रमद बर' सार बिथांखौबो जों धन्यबाद होयो आरो लोगोसे NDB गुटनि नेताफोर जेरै गबिन्द सार बिथांखौबो जों धन्यबाद होयो लोगोसेनो रन्जित बसुमतारी सार जों बिथांखौबो धन्यबाद होयो मानो होनब्ला बिथांमोना जों रायजो राजानि थाखाय अहेक खस्थ' खालामनानै जोबथा खस्थ' खालामनानै दिनै माखासे हारिनि जौगासारनायनि खामानिफोरखौ मावबोबाय बेनिखायनो आङो बिथांमोनखौ धन्यबाद होनानै आङो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो आङो फोजोबनाय जाबाय। दिनैनि इंराजि 2023 26 जानुवारि जों लोगोसे जोंनि गोलाव समनि संग्राम जिथु जोङो खालामबोबाय थानाय आंथ' बुंनो थाङोबा बोराय बोलायबाय फार्स्ट बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि संग्रामखौ जुरिजेनदों बे समनिनो बुंनो थाङोबा आं एक्स भलन्टियार दासिमबो आङो मेंनाय गैयाजासे माहारियारि आफाद हिसाबै जिथुनिखि जोंहा बर' फरायसा आफाद अर्थात एबसु बेजों लोब्बा थायैनो संग्राम खालामै खाफाल गोनां दिनैनि सानाव जिथु जोङो बिटिआर होननाय मोनसे सोदोबखौ जों सिगाङावनो मोनदों अब्लाबो जोङो सोसनजानाय लामायाव गैयामोन। दिनै 26 जानुवारि 2023 दिनैनि सानाव आसाम सरकार बिटिआर सरकार भारत सरकारनि जुगिदि दिनै जोङो सिमा एक्सटेनसनखौ खालामना होबाय होननानै जों खोनादों। खोब रोजा रोजा साबायखर बावदों आसाम सरकार भारत सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारखौ आरो
मैखोम मावथि जोंनि माहारियारि आफाद जिथु एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांखौ जोङो दिनैनि सानाव खोब रोजा रोजा साबायखर बावनांगोन आरो बिथांमोना खोथा होनाय बायदि फेब्रुवारि मार्चनि गेजेरावनो मावफुंना होगोन जों मिजिं थिदों। दा बेखौनो आङो बुंनानै आंनि दिनैनि सुंद' बुंथिनायखौ आं एसेयावनो